खुलुमबाय स्टुडियो दं आखिलिकां ब्रह्म दुर्गा फुजानि सिगां रायजोआव मोनसे गेदेर खौरां गेस सिलिन्डारनि बेसेना बारायदों सिलिन्डारा बेसेबां बेसेन बारायदों नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों 1 अक्ट'बराव थामहिनबा दिनै गेस सिलिन्डारनि गोदान बेसेनखौ फोसावदों मोनफ्रोमबो सिलिन्डारखौ 50 रां बांहोनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों हादर नाङैनो फालांगियारि गेसनि बेसेना बांदों बे समाव मिथिनो मोननाय बादिब्ला दिल्लीयाव मोनफ्रोमबो फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेना 1740 रां कलकातायाव 1699.50 रां आरो चेन्नाईआव 1903 रां आसामाव मोनफ्रोमबो जिल्लायाव सिलिन्डारनि बेसेनखौ 47.50 रां बांहोनाय जादों नखरारि संग्रा गेसनि बेसेनखौ सोलायनाय जायाखै फिन फोरमायबावदों दि दुर्गा फुजानि सिगां रायजोआव मोनसे गेदेर खौरां गेस सिलिन्डारनि बेसेना बारायदों सिलिन्डारा बेसेबां बेसेन बारायदों नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों 1 अक्ट'बराव थामहिनबा दिनै गेस सिलिन्डारनि गोदान बेसेनखौ फोसावदों मोनफ्रोमबो सिलिन्डारखौ 50 रां बांहोनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों हादर नाङैनो फालांगियारि गेसनि बेसेना बांदों बे समाव मिथिनो मोननाय बादिब्ला दिल्लीयाव मोनफ्रोमबो फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेना 1740 रां कलकातायाव 1699.50 रां आरो चेन्नाईआव 1903 रां बारायदों आसामाव मोनफ्रोमबो जिल्लायाव सिलिन्डारनि बेसेनखौ 47.50 रां बांहोनाय जादों नखरारि संग्रा गेसनि बेसेनखौ सोलायनाय जायाखै बाजाज बाइक सालायनो